हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय सोनाफोर आसा खालामो नोंथांमोन आंनि भिडिअखौ दिनैबो जोबजासे नायलांगोन होननानै मोजां मोनोबा लाइक कमेन्ट आरो शेयार खालामना होलांदो थुदो लोगोफोर बिदिबा भिडिअनि गेजेरजों मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांनोसैलाय थुदो लोगोफोर बिदिबा नायलांबाय थादो मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांनोसै लोगोफोर गुमैमोनहा बेलांगुर सावनानै दासो फैदों नै मेगन मोदैनो मोखान मोब्रै जाजोब्बाय बेलांगुर सावदोंमोन नोंस्रा दासो फैदों मेगन मोदै जाबाय मोखाना मोब्रै जानानै फैजोब्बाय लोगोफोर नै आंहा मागोनि आसि लारु एवगासिनो साहा लोंसै आरो नै नानियाबो जाबाय बाहेरायावनो एवनानै बाहेरायावनो लोंदों आरो नै अर सायथावथाव गोजां बोथोर नालाय लोगोफोर मागोनि आसि एवगासिनो जोंहा आसि जागासिनो जोंहा लोगोफोर एनथाब आसि लोगोफोर अमा बेदर गोरान संनोसै आंहा दिनैहाय अमा फोराननानै दोननाय मागोनि रायजोनि राननायमोन आरो ओमफ्राय नै फोराननानै दोनदों ओमफ्राय बेखौनो संनोसै आंहा रायजोनि अमा फुथारदोंमोन नालाय फोरनि आं दा संनाय खावनाय लाहार फाहार खालामसै आरो नै अमा बेदर गोरानजों टमेट' थाइसे होनानै संनोसै आंहा दिनैहायनो जों गामियाव अमा फुथारदोंमोन नालाय लोगोफोर मागोआव ओमफ्राय नै आङो दा बेखौनो रुनानै आराम फोराननानै दोनदोंमोन आरो संनोसै आंहा सनाफोर गोथावनो अमा बेदर गोरानखौ लोगोफोर आं दा नै साराय जानबाय अमा भाजा एवनोसै याबो गेलेगासिनो सामब्राम सायगासिनो अमा मानो बस'खाय फिसाजो गासिनो लोगोफोर बेदरखौ जि मोजां एवथ्रमबाय आङो टमेट' होनोसै एबार टमेट' होनोसै आङो लोगोफोर अमा बेदराव टमेट' होनानै एवफिनसै लोगोफोरनि आङो टमेट'खौ हाना हरबाय आरो अमा बेदर टमेट' संगासिनो आंहा एसेल' एवबाय आङो माखासेफ्रा खाना जाहैजोबदों मागोनि टमेट'जों अमा बेदर संनाया जाबाय लोगोफोर आङो दै होनोसै गोबाव एवखाबाय आङो टमेट'जों एवलाय बेदर गोजा एवलाय नै दा दै एसे होबाय खोबनानै दोनसै मोनजासे लोगोफोर नैबे कुकाराव ओंखाम जानबाय आङो ओरैजाय अमा बेदरा गोदौगासिनो नायथ'ला आङो दासो दै होग्रोदोंखाय ओंखामखौ जाननानै दोनबाय लोगोफोर आंना अमा बेदरा मोनबाय नै बिराद थाव गबाय आङो मस्ला मस्लि होनोसै मस्ला जिरा पाउदार होबाय आङो नै सामब्राम गुफुर एरिबो होजोब्बाय दुन्दियाल' होनानै खांनोसै ओंखामाबो मोनबाय लोगोफोर दुन्दिया बारा बुरजा होआ दुन्दियाखौ मोनबाय लोगोफोरा बेदरा औ ए नानिया बिमाखौ नागिरफैदों लोगोफोर नै आंना अमा बेदरा मोनबाय जा साइज नुबाय मस्ला मस्लि सब होजोब्बाय आं नै अयथासार थाव गबाय लोगोफोर नै आंना दालियाबो मोनबाय दालि जल नै अमायाबो मोनबाय गासिबो मोनजोब्बाय ओंखाम जानोसै आंहा मोनजोब्बाय नै आंना ओंखाम ओंख्रि मोनजोब्बाय आरो नै आङो दा गाइखेर फुदुंबाय ओंखाम ओंख्रि मोननायखाय गाइखेर जाननानै दोनबाय आङो दुंनानै थाथोंसै गाइखेरा
ओंखाम खुरबाय लोगोफोर आंहा ओंखाम जानोसै नै दालि जल अमा बेदरजों टमेट' नै फ्राय एवनाय नै ओंखाम जानोसै लोगोफोर जोंहा मैया जागासिनो ओइ नानि स्रियाबो जागासिनो दे जादो मा ओंखाम जानोसै दालि ओंख्रि जादो मा जानो हाला जों लाफा मैगं खाहैनो नागिरदों नै बेलासि बेलासि नै नानि अमायाबो खाहैफानोसैनो नोंबो खाहैफानो अमा गोदाना दाख्लैनिया था नानि गाहाम जागोनसो ओइ मा जाखो मैगं खाहैनोसै जोंहा बारियाव दोन इयावहाय बेयाव दोन खादाखौ दोन बेलासि बेलासि मैगं खानोसै जोंहा खाहैनोसै लोगोफोर ये नै अमाया फैफाबाय ये ओइ नों हाबा नों हाबनांगौबा लाफाखौसो जाजोबगोन नों हाबा दे खोमा थुदो मा गाखोदो गाखोदो ओरै गाखोलां लोगोफोर जों मैगं खानोसै आरो नै लाफा मैगं बारदो बारदो लाफा खानोसै नानि इयावनो था मा खानोसै जोंहा बिमा फिसा लाफा मैगं लोगोफोरजों खाबाय थानोसै दा खाखांबा दिन्थिनोसै नै नानि दं नालाय खानायखौ दिन्थिनो एसे उसुबिदा जागोन नानिया केमेरायाव दांना होबाय थायो आरो मबाइलखौ लानो नागिरो खाग्रोनोसै आयं गैया आयं अबाव थांदों नै बिमायंमोन न' खाथि जायो नालाय बिमायंखौ गाबज्रि हरदों बेयावसो आयंआ हौवासो थांदों दद' जाहैदों मालाय मागोनि खाना जाहैदों आरो लोगोफोर आंना लाफाखौ खादासे खाखांबाय नै बोथिसे जाबाय थोबाय नों थांसै नोंनि नानिया बारलांबायानो